Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय ओमफ्राय आङो ब्लगखौहाय बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामदों दिनै जोंनि गामियावहाय बैसागुनि फिसा प्रग्राम खालामदों आरोना दा ओमफ्राय आङो बेवहायनो दसे थांनो नागिरदों नुस्लाबहैगोन ना नुस्लाबहैलाथाय जानायाथ' फुंनि 8टानिफ्रायनो जादों बेबायदिनो खन्थाइ आवरायनाय मोसानाय बादायलायनाय बेबायदि जाखांबाय ओमफ्राय फुङावबो सोलाबासै ओमफ्राय दा बेलासियावहाय ओरैनो दसे थांनो नागिरदों आरोना आङो जा नुयो बेखौनो आंबो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै नुस्लाबगोन ना नुस्लाबला जिखुनु जोबनाया 6:30 बेखिनियावनो जोबगोन होनदों आरो ओमफ्राय आङो जा एसे नुयो बेखौनो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै आरोना थ'दो होमबा दायो आङो नै प्रग्रामाव सफैबाय ओमफ्राय सिटानो मोनसेबो खालि गैयामोन आरोना जिहेतु प्रग्रामा लामा सेराव जादों नालाय माने जायगाया एसे फिसाद्राय जादों आरोना ओंखायनो एसे सिटाबो माने खम जाबाय प्रग्रामखौ जागायनायनि सिगाङावहायनो नैबे मुसुखायाव नुनाय जोहोलाव बिनेश्वर ब्रह्मनि मुङावहाय आलारि बाथि सावनानैसो माने प्रग्रामखौ स्टार्ट खालामो आरोना बिथांखौथ' गोबाङानो सिनायखायो जानांगौ बिथाङा जों गामि बर' बाटारमारियावहायनो जोनोम मोननायमोन बिथाङा बै समनि बर' साहित्य सभानि सासे गोख्रों प्रेसिडेन्टबोमोन आरोना बिथांखौ बर'नि जोहोलाव होननानै गोबाङानो मिथिखागौ गाखोहैयाबा माथो गोदान बोसोरनि दुखु दाहाफोरखौ स्राब बावगारजोबनानै गोदान बोसोरनि गोदान मिजिङै गोथार गोसोजों बै बावखुंग्रिनि हाजो थिखिनियाव गाखोनानै अख्रां दांहैनो लोगोफोर ज'नो
थाबायनानै मेंबोलायबाय आङो दायो न'आवहाय सफैबाय दसे रेस्ट लाखांबावबाय गोलोमबोबाय आरोना थाबायनानैहाय गरमबो नालाय गरमबो जाबाय बोथोरा ओमफ्राय आं दिनै सानदोंमोनहाय माने एसे मोजाङै माने ब्लगखौ माने भिडिअखौ खालामनो सानदोंमोन आङो ओमफ्राय खिन्थु जायासै जिरायनोबो जेबो जायगाबो थोआसै सिटबो गैया आहाबो थांनायाबो लेट जाबाय नालाय मालाय फुंनिफ्रायनो दंफैखायो 8टानिफ्रायनो जादों जिहेतु प्रग्रामा दा ओरैनो मोनथाम मोनब्रैसोल' नुबोबाय आरोना आङो ग्रुप मोसानाय दा ग्रुप मोसानाय जोबखांनायनि उनावहाय बिदिनो जावजा मोसानाय बादायलायनाय दंमोन गैया सिटबो गैया जिरायनोबो ओमफ्राय एकदम भिरथारबो आं जिखुनु जा गोजाननिफ्राय खेबनो मोनदों दा आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरोना ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायदो अननानैहाय माथो खालामनो ना होमबा नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौहाय मोसानाया खिन्थु मोजाङानो मोसादोंमोन स' लोगोफोर आंनो दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनसिगोन बाय